Hello, रायजोफोर, good morning. जोङो मैया मोनायाव सफैबाय ओमफ्राय जा मेंबाय एफा गोजान लामा ओमफ्राय दा बै न'आवहाय थांनानै जोङो न' दाबसेयावहाय थांनानै मैया लाबोनाय बिबारफोरखौहाय माने गायनांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय मा बुस्थु लाबोखो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामो दिनैहाय बुहुत बुरजा बुस्थु लाबोदों ओमफ्राय दा थांसै जों लोगोफोर दसेनाव थांसै आरोना ओमफ्राय नै बेयाव दं जों दायो न' फुरानायावहाय ओमफ्राय जों इयावसो थायो नालाय ओमफ्राय बेयाव थांनानै बिबारफोरखौ गायनोसै आरो ओमफ्राय दा इयाव गायजाया लोगोफोर बिराद बोरमा फैयो नालाय जाजोबो बोरमाया बेखायनो माने हजोंसो गायगोन आरो जों थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै बिबार न'निफ्राय लाबोनायखौ गायनोसै रस दङ नैबे गोमो गोमो फिसा फिसा गोमो गोमो इसिबां इसिबां गोबां बारो फिसा नै रोदा गोनां रोखोबा बोरो पुदिनाया पुदिनाया ओरैनो बेनदां औ बेनो पुदिना ओइ मामिया बोरो मा जबा गुफुर हरनाय मामिया है बोन दंदां थागोन बेयावनो जबा गुफुर नै मा थाखो आं हमलाय गायदों ए गायबायानोसै नै माला माला बुवा थांनोना इयो गायनायसो ए नैबे मा होनो बेखौ फात गोजा इयो फात गाजा माबालाय मा होनोमोनलाय अरखामब्रा खामब्रा बिलाइ जों दंमोन ना मेरला ने सिगां बे मोननै जायो मोननै फैबाय दे आं थांजाया नालाय गोनांथार आंखौ हाबदों नै बेखौसो दा गिलासाव गायगोन आं माबायावहाय दंफां बारा थास' बिबार गुफुर बेफोरो बहुद मोजां नुयो नै बरेन नुयो दे सानैनि उनावसो आं जोबथा खुसि मोनदों बिबार मोननायनि उदालगुरिनि बिबार मोननायनि बिराद मोजां मोनदों दे बेखौ गायनानै होनायसा खर'सो खोबदों ना मादोंसो नोंलाय गायदो दे बहा गायो ओमफ्राय नै बे चिरांनिसो बे उदालगुरिनि बे चिरांनि उदालगुरि नामा माथो नोरसिं फिथाइया माथो मोनजोब्बाय नै बे जाजायोना जाजाया बे नोरसिं फिथाइया जाजायोना जाजाया जाजायो माबा बायदिसो माथो मा होनोमोनलाय बे जाममा खाला जाम माथो मैगंफ्रा जोंना खुसेर बिफां दे माबा गायो गार्डेन दानना होबानो जायो फिसानो गाफांगोन बोरैबा आंनि जगाया थांखायो आंनो थांजायो जबा गुफुर बिलाइ नायबो गफ'दा बे गफ'द नै बोरै सिनायबावगोन दालाय नै थुलसि बाय दा थुलसिया बाय दा थुलसि पुदिना बायदि नुयो ने थुलसिखौबो नैदां नै अरेन्ज कालारनि नैबे अरेन्ज कालारनि नैबे गलाब गोमो मावजिया मावजि लानजाय ना मुख्रा लानजाय जोबथा समायनो बेखौ ने खानांगौ दा नै खानांगौ नै खानायाव लाबोनांगौ जाहैबाय मोसानायावहाय मा खानायावहाय फांसेयावनो मोनसेयावनो जमा बेलेग कालार माबानायनि होनांसै नामा गायदो दिनो दे गायदो क्रस फांसे खाथियावनो क्रस जानायनि थांगोन ना थांगोन थांबाथ' मोजां आइ देमबायसो नै जालालै गोरलैद्रायलै बेयो रोदा गैयामोन गैयाबो थाङो ने आसलसो दालायानो थाङो थुवा बिराद गिलुलुहाय बेना थुवा नङाखै देन्जारखा हाबदोंहाय थांगोन ना बियो
Oke. आं गोजौनियावबो गायखादोंना फांसेयावनो मोनथाम खालारनि बारनायनि गायनांखाबाय आरोखि मामोन कालारा गोजा गुफुर रेड वाइट येलो अ जायगा गैया नालाय ओंखायनो फांसेयावनो लागाव बिसिबां मोजां नुनाय लोगोफोरनि बिबारखौ दंथ' जोंनावहाय हजोंहाय हाबबायलै आंखौहाय दंबावो नैबे मा मामोन बेफोरो बेफोर रस दंबावो रसखौबो बेखौ गायखादो साइडआव नैबे माला सुग्रा बे मोननाया औ बेनो बिबार माला सुग्रानि हाबाया हजोंनिखौसो गानजोब्बाय बेनिखौसो गानजोब्बाय आरो सुबाय दे मैगंनि बारियाव बिराद सबाय माथो फागोलाव मामि बायदि खासुनायखौसाय खानायसै नै जोंनिया जागोन आरो माबामोना गथ'फोरमोना आयौ माला गाननायसै बरिया बिदिसो खानांगौ माबायदि औ बिदिनो फरमुला दंब्रा सबाय खानायनिबो ने नायलाय बिजों माबायदि अनथावथावनो आयौ एसे गोलावहाय आयौ हनै नायनो गेजेराव सासे ओंखारदों आयौ नै गिदिरखौ खानसै खाय जाबायदों नै आयौ जोंना सिख्ला देरनाय आयौ जोंखौ दादिसि आबैखौल' आयौ आबै जादों आबैजों आयौ तारा नों मा क्लासाव फरायखो केजिबि मा नामलाय नोंनिया थारा ओमफ्राय टाइटेला मा मोनलाय टाइटेलखौ मिथिले लानायदों नो ला आयौ हमबाय मोनलायनाय फुरा जखाबाय बियो बोखादों जिबायदि हरदो दे हगारदो गोजौसिम लांबाय नै बा लाखानायसै ना ने लाखानायसै जानो लाबाय जानो लग खुगायावल' सोखायो थालिरा हनै थालिरा बरिया खा लोगोफोर बे थालिरा जानो बरिया उदालगुरिनिफ्राय लाबोनाय बिबारा नै बेखौहाय इयावनो दोनबाय आरोना ओमफ्राय मोदोमो आङो जा होनजाखादों नै बेखौ थिखो दे फट'आनो दे नै जोंनिया जि मोजांखा मोजां दंखायो रामा मिथिया गिदिर दङ बेखौ माबाखाय लाबोबाय जों जेव जाखाय लाबोदों आयौ हनै फिहां जोंनि गार्डेना नै बारगोन ने बेयाव मोनथाम बारबावगोन बेयावहाय जोंनिया न'आव गार्डन दिल गार्डन हो गया ना सराठी जासिगोन दे बारा खानाङालै बारा जानो हाया फिसासो बोरमाया जाबाय हयसे जाबाय दे खादामा दोननानै नुबानो गाबखायोलै बोरमाया अन्थावथावनो नै बेखौ जायासैसो मैला नांबाय दा हा नांबाय नै जानो एसेखौ दोनथ'लै बारा बुरजाबाथाय बिसोरो माबायोना जेरै लाब सावसाव मोनबा मानसिफ्रा जानो बायो ओंखायनो मोननै हो दोनथ' बेखौ जादोंथ' नै बेसेरा जोङो गुवाहाटीनिफ्राय जे बुस्थुफोरखौ लाबोदोंमोन बे बुस्थुफोरखौ जोङो दिनैहाय देखायनोसै लोगोफोर फार्स्टआवनो नैखौबो देखायग्रोनोसै आरोना ओरैनो केकनि बेस बे बर्ड आरोखि केक बहायग्रा बेवहाय 1.5 केजि 1 केजि हाफ केजि मिनि केकनि नै थिख्लु मोनखायो मिनि केकनिया मिनि केकबो मोनसिगोन फिसा 350 फोरनि मोनगोन आरो खिन्थु मिनि केकफोरावबा केन्डेलखौ फ्रि मोननाय नङा ओमफ्राय बे 1 केजिनि हाफ केजिनि
हाफ केजि ओमफ्राय नैबे 1 केजि 1 केजिनि ओमफ्राय नैबे 1.5 केजि 1.5 केजिनि आरो जेरै 1.5 केजि दुइथालासो बानायना बेफोरबायदियावहाय इउज खालायो आरो बेनोसै नै रिजेक्टबो फैदों माथो होनबावनो आरो नायस्लाबनो हाया नालाय जोङो जास्ट बिहैनाय जायो उमुखखौ इसिबांखिनि हर होननानै हाफ केजिनि ओमफ्राय मिनि केकनियाथ' सेस मोनथाम ओमफ्राय नैबेफोर नैबे इम्पर्टेड आरो बियो ड्राम बर्ड जेखौनो 3 केजिनिफ्राय आं बेखौ इउज खालामसिगोन एबारनिफ्राय आयु जा दाम बियो 120 मोनसेयाव लोगो हलसेलावनो 120 खा सानना नाय होनबा बेसेबां लागोन ओमफ्राय थफसि मोनगोन थफसि एभेलेबल मोनसिगोन ओमफ्राय नैबे थफसि स्पेसियल फर बयस नैबे ओमफ्राय नैबे बयसफोरनि थाखाय ओमफ्राय नैबे एसे खर'फोर फिसा फिसा थायोना उन्दै उन्दैफोर गथ'फोर होनबा बिसोरनि थाखाय नैबे आरो प्राइसआ 10निनो मोनलांजोबगोन आरो ओमफ्राय नैबे गार्ल्सफोरनि थाखाय ओमफ्राय नैबेबो नै बार्बि सिन्ड्रेला ना मा गार्ल्सफोरनि बख'वासै आङो ओमफ्राय नैबे बिराद किउट नै बिराद मोजां आरो आन्डार 50आवनो मोनजोबगोन गासिखौबो 50नि सिङाव मोनगोन आरो 10निफ्राय ओरैहाय ओमफ्राय नै बक्सारफोर मिनि केकनि बक्सा ओरैबायदि किउटखा आं मोनसे बानायदों बिदि विन्ड' बक्स आरो बियो औ माने जोङो एसे एबारहाय एसे मोजां मोजां दामि दामि बुस्थुफोरखौ जोङो सोदों आरो विन्ड' बक्सखौ होदों बेहाथ' डाबल थांखायो दामा डाबलखा नर्माल बक्सनि ओमफ्राय दा बेखौहाय जोङो बाहायनोसै आरो एबारहाय मोजां मोजां मोनसिगोन केकखौ खेवना नायनो दरखार गैला डाइरेक्ट नुखासिगोन आरो सानिफ्रायनो ओमफ्राय मिनि केकनिबो बक्स लांखाबाय एबारहाय जोङो मिनि केकखौहाय नर्माल बै हाफ केजिनि बक्सखौसो हरोमोन ओमफ्राय हाफ केजिनि बेसावसो हरोमोन एबारहाय मोनजोब्बाय नालाय एबारहाय एसे दामा खमाव मोनसिगोन आरो नै मिनि केक सोरबाफोर न'आव जानो गोसोब्ला अर्डार खालामनानै फेमिलि गोजा जानो हागोन ओमफ्राय र' आं बानाय बेहायनि ओमफ्राय नायदो नै सायावहाय केकखौ बेजों नुहुरसिगोन आरो नुखायो आरो सिङावनो बिदि माबानिफ्राय लानानै मिनि केक हाफ केक 1 केजि बक्स मोनगोन ओमफ्राय जुदि नोंना केकआ गोजौ जायो होमबाथ' माने बे बक्सआ दामि नालाय ओंखायनो नैबिदि प्रिन्टेड बक्सखौनो मोननै होनाय जायो नालाय बेखायनो माने बक्सखौ हरनाय जानाय नङा आरो नै केन्डेलफोरा नैबे केन्डेल्स ओमफ्राय नैबे टुइस्टेड केन्डेल्सआ एसे आलदा जाबाय एबारना माने नैबेखौहाय जे ओरै गेग्रेबनाय बायदि नुयो खिन्थु बिदि नङा आरो ना माने बयबो गासिबो माने बिदिनोखा स्टाइलखा बियो एसे गेग्रेब गेग्रेब नुयो आरो ना गोदान जाबाय आरो बियो ओमफ्राय दा नैबेबो दं बेबो दं ओमफ्राय नै सोरबा स्पेसियल नांगौबा बार्थडे केकआवहाय बेखौ एक्सट्रा लानांगोन आरो ना एक्सट्रा ओरैहाय माने ओरै ओरै थुनानै होनांगोन हेपि बार्थडे केकआवहाय नै बिदि ओमफ्राय एबारहाय नैखौ मोनसिगोन लोगोफोर जोंनावहाय मा होनो बियो बे जाहैबाय बार्थडे हेपि बार्थडे कम्ब'नि आरो बेवहाय गल्डेन स्टार मोनसे थागोन हेपि बार्थडे बेनार थागोन ओमफ्राय 1 पिस फइल्सनि बे स्टार थागोन 20 पिसेस बालुन थागोन ओमफ्राय 2 पिसेस फइल कार्टेन नैबे आरो ओमफ्राय दा बेखौ जोङो माबा दङ नै कालारा मोनब्रैल' कालार दङ बे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे गुफुरनि ओमफ्राय नैबे गोमोनि ओमफ्राय बे केक टपाराबो नैबे मोनसे दंबावो आरो सोरफोर नांगौबा लानो हागोन ओमफ्राय नोंथांमोनाबो एबारहाय केकजों लोगोसे कफिबो मोनगोन नैबे डेक'रेसननि आइटेम्सफोरखौबो मोनजोबगोन ओमफ्राय मा मोनलाय हा माबाबो दङ औवाचा नैबेबो दङ नैबे पार्टि पपार दङ ओमफ्राय नैबे स्नो स्प्रे दङ नोंथांमोना मोनजोबसिगोन आरो ओमफ्राय मोजां मोजां लाबोदों नोङो नै फुलाखौ लाबोदों नै मोजां मोजां नै मोजां मोजां एबारनि आलदा दै कालारानो आलदा कालाराबो आलदा ओमफ्राय खर'नि माबायाबो आलदा नै किउटथार किउटिफाइ मोनबाल' लाबोदों बेखौ मोनबाल' डल केकनि लिमिटेड खा आरो बेयो डल केकनि थाखाय
ओमफ्राय दा एबारहाय नै लोगोफोर गोदान टार्न टेबोल लाबोबाय केक बानायग्रा 1500 नाव मोन्दों आरो बेखौहाय खिन्थु इसेबांखिनि मोननाय नङा बेलेगाव जाला बेखायनो एसे खम मोनबाय आरो देखायना दे बेखौ देखायनोसै बेयो माने माबा आरो मा होनोमोनलाय बेखौहाय बख'नानै दोनजायो आरो ना नै वाव सो नाइस नैबे बहायग्रा ओमफ्राय आंथ' मिथिया लगायनो ओमफ्राय नै वाव नाइसलै नोंखौ बानायना होदो आं रोंनाय नङा नामा जानायबो इडिबल जाजाग्रा पिकचार बेबो मोनगोन एबारहाय जाजाग्रानि हाबानिफोर नांगौ जायोबा नै हौवा गोदान हिन्जाव गोदाननि जाजागोन आरो बेखौहाय ओमफ्राय स्टिकार्सफोर दङ गारिफोर दङ दा बेखौ देखायथ'ला ओमफ्राय दा बक्सआ बिदिनो एखे जाजोब्बाय मिनि केकनि हाफ केजिनि 1 केजिनि ओमफ्राय नैबे 1.5 केजि ओमफ्राय लास्टनि 1.5 केजि नैबे 1 केजि आरो बेफोरनोसै अग्रं बेफारिबो जाबाय नामलाय सोरबा नांगौबा अर्डार हर आं उदालगुरि थांबा लाना फैगोन अननानै लाना फैयो आङो आं फैनायाव लांफानो नैबे गांनै आंनि आरो नैबे गांनै मोजां मोजां गुरै गुरै न'आव दानाय नालाय बिहरदों माने इथिंनि मानसिफोरा फैसा हरफानानै बिहरदों आरो ओमफ्राय नैबे फेभरेट नैबे दामिसिन आरो ना आगर गोनां मोजां नुदोंना ओमफ्राय बे मामिनि गासैनोसै ओमफ्राय बेफोर मालायनि गोजासै ओमफ्राय दा जाबाय बेफोर देंखौहाय बानायबानो जासिगोन आरो बानायदो खोलैना खिन्थु नोंना आखाया खोलैलाबायगोन ना औरा मारिग्राल'सो बेबो गाहायाव सोनांगोन नामा पिकचाराव दंमोन नामा हनै बै गिदिंग्राया गोजौआवहाय बेयाव गिदिङो बेखौ गाहायाव सोनाय नायग्रो दे खेवनो हालायलाय जायो जादों मा ओंखारो हाय मिथि माने बे मोजां जागोन आरो ना ओंखायनो बेखौ लाबाय आङो बै मोनसेया माबायदि गालाबायोना एसे रेजेंथार ओमफ्राय स्मुथ मोनाखै बारा नैबे दामिया एसे स्मुथ जासिनगोन आरो एबारावहाय जाबाय अके दे बैखौ होदो लाबोदो होनबा टेबोलावहाय वाव एट्रेक्टिभ ओइदियाव बहायनांगौ गोरासो जाबाय नामा औ स्मुथ ना ओमफ्राय आंना केक अर्डार दङ फार्स्ट टाइम नैबे केकखौनो बेयाव बानायजेनखानोसै आं लाक्किलै 3 केजि हौवासानि थाखाय ओमफ्राय नैबेखौहाय अर्डार खालामखाबाय बिसोरो टफि मोनसे नैबे मोननै टफि मोननै आरो जाबाय दा नैबे फिसा लाबो सिलिकन स्पेचुला सिलिकन ब्रासनि भिडिअ'आव एसेनोसै बाय बाय